Hai, खुलुमबाय आङो महेन्द्र इडुटेनार आरो मोटिवेशन स्पिकार। फै जों जिउनि बागै सावरायनि। एक्चुअली आंनि जिउआ आंनि मावथायनि सायाव सोनारो, नोंथांनि जिउआ नोंथांनि मावथायनि सायाव सोनारो। दा आं जि पजिशनाव दङ, आं जिबायदि थासारियाव दङ, बे थासारिया आंनि आगोल जि मावबोनाय बे मावनायनिनो रिजाल्ट। बेबायदि नोंथांनियाबो नोंथाङा आगोल जि मावबोबाय थादों, मा सानबाय थादों, मा खालामबोबाय थादों, बे मावथायनि सायाव नोंथांनि पजिशना। बे बुहुमा ओरैबायदि, बे बुहुम संसारखौ ओरैबायदि सोरजिना हरखादों, जाय सोरजिथायाव सुबुं माहारिया गुबैयै गावनि मावथायजों गावनि जिउखौ दानो हायो, गावनि थांखि, गावनि खुंनो लानाय जिउखौ दानो हायो। बेबायदि फ्रि होदों आरो मेनलि उदां होदों। बे उदांस्रिखौ होनायनि उनावबो गोबां मानसियानो साक्सेस जायो एबा गावनि बायदि जायनि गोबां जाहोन दङ। मानोना जों सानफ्लाङा जोंनि जिउआ जेन सोरबा इसोर, जोंनि जि मावथाय, जोंनि थांना थानाय जि थांखि, जोंनि जि थांना थानायनि थासारि, बेखौ जेन सोरबा इसोरासो हरदों, माबा भाग्यआसो हरदों, सोरबासो बानायनांगौ बेबायदि सानना लानाय जायो। थारै बिदि नङा। जिउआ गावनि मावथायनि सायावनो सोनारो। नों जेरै मावगोन, नोंथाङा जेरै मावगोन, आं जेरै मावगोन, नोंथाङा जेरै सानगोन, आं जेरै सानगोन, नोंथाङा जेरै थागोन, बेबायदिनो आं जेरै थागोन, बे गाव गावनि सायाव सोनारो आरो बेबायदिनो जिउआ जायो। बेखौ जोबोद गोसो होनानै नोजोर होनाया गाहाम। मानोना जों गुबुननिफ्रायसो माबा मोनसे जागोन खोमा बेबायदि सानबाय थायो, नाथाय गावनि जानांगौबा गावनो। नोंथाङा जुदि नोंथांनि थाखाय 100% होनो हायो बे खामानियाव, नोंथाङा जा साननाय, नोंथांनि जिउ दानायाव 100% होनो हायोबा नोंथाङा नोंथांनि जि थांखि, नोंथाङा जिबायदि जानो लुगैदों बेखौ मोनहैगोन। बेबायदिनो आंबो जुदि आंनि जानो लुबैनाय बायदि थानो लुबैयो एबा जि जानो लुबैदों बेयाव 100% जुदि गोसो होनानै मावलाङो, मावथाया बेनि सायावनो जायो, अब्ला आंनि जि थांखि एबा आं जेरैबायदि थानो लुबैदों, जेरैबायदि जानो लुबैदों बेबायदि जाहैगोन। बेयाव भाग्यनि खोथा गैया। जानांगौआ गावसो मावनांगोन। गासैबो मेनलि गावनि सायाव सोनारो। दा बे गावनि जि जानांगौ बेखौ मोजाङै जाफुंहोनोब्ला एसे सोलोंनांगोन आरो। मानो होनबा हारसिङै बारा बेखौ मोनथिजोबनो नागिरा। सोलोंनायखौ गारनो मोननाय नङा। जोंनि गोबां मानसियानो फरायसालियारि सोलोंथाइखौल' लानानै बांसिन मावो आरो, एबा बेखौ लानानै साक्सेस जाहैगोनल' सानो, बेखौ लानानैसो साक्सेस जाहैगोन बेबायदि सानो। बेबायदि नङा। जिउआव साक्सेस जानाय गोबां सोलोंनो गोनां दंसोयो। फरायसालिनि फरायनाय एबा खुंथाननि फरायनाया, कारिकुलामा जोबबानो फरायनायखौ दोननो नाङा। गोबां फरायनो गोनां, गोबां सोलोंनो गोनां एक्सट्रा लाइफआव थाबाय। मानो होनबा लाइफखौ स्ट्रिट इडुकेसनासो मेनलि दायो। लामानि जि सोलोंथाइ, समाजारि जि सोलोंथाइ, जिउ लामायाव थांबाय थानायाव जि मोनलाङो, बेफोर सोलोंथाइया गोबां हेफाजाब होयो जिउआव। आरो बेबायदि सोलोंनाय हेफाजाब लानानै गाव जुदि 100% होयो, गावनि थांखिखौ जाफुंनो एबा गाव जेरै थांना थानो, मोजाङै थांना थानो, साक्सेस हिसाबै थांना थानो जुदि गोसो होयो, 100% होयोबा जालांखागोन। दा बाथ्राया जाबाय जों 100% होफ्लाङा। होनाया गाहाम, आरो बेखौ सानसेयावनो होनो हानाय नङा। लासै लासै नाजा होलांबाय था। मोनसे समाव बेयो जाफुंहैखायो। बै जा गोरोन्थि साननाय, जोंनि जिउ, जोंनि खुंथाय, जोंनि जि जानो लुबैनाय, जों जिबायदि जिउ खुंनो लुबैनाय, बे भाग्यनि सायाव सोनार होनाया जोबोद गोरोन्थि। बे भाग्यजों सोमोन्दो गैया। मानो होनबा भाग्यआ जोंनि कन्ट्रलाव गैया। बेखौ सोनारना थानानै जेबो लाब गैया, जेबो मुलाम्फा जानाय। गाव जि जानो लुबैदों बेखौ मावलांबाय था, सोलोंबाय था, जौगाफारियाव मावलांबाय था, अब्ला जि थांखि लानाय, जि जानो लुबैनाय बे जायो।
दिनै आं बे भिडिअ'आव मोनसेल' बाथ्राखौ बुंनो नागिरो, बे बाथ्राया जाबाय नोंथांनि जिउआ नोंथांनि साननाय हनाय थामहिनबा मावथायनि सायाव सोनारगोन। आंनि जिउआ आंनि मावनायनि सायाव एबा मावथायनि सायाव सोनारगोन। आरो बेखौनो दिनै बे भिडिअ'आव बुंनो सानो। बेखौ दिपलि सोलोंदेरनानै बुजिनो नाजा, हमदांनो नाजा। आरो बेनिफ्राय जि मावनो गोनां खामानि जि लादों बेखौ मोजाङै मावलां। जि थांखि लादों, जिउखौ बोरै खुंनो सानदों बेबायदि मावलां। बेबायदि खालामबानो जिउआ गावनि साननाय बायदि जाहैगोन, गावनि जाफुंहोनो लुबैनाय बायदि, गाव थानो लुबैनाय बायदि जाहैगोन। दा बे जाबाय मानसिनि जिउआ गावनि मावथायनि सायावनो सोनारो। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय, गोजोन्थों।